बिटिसिआव रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद ओंखारदों। बिटिसिआव पाब्लिकनि मोजां खामानियाव बाहायनांगौ रांफोरखौ फरेन ट्रिपआव थांना खौटि खौटि रां गारहैदों। बेजों लोगोसेनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों थाफाग्रा माखासे मानसिफोरा खामानि सेनानै लादों आरो बिटिसिआव गोबां दादागिरि खालामगासिनो दं। बैफोर गोख्रों अजदखौ होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा होनाय अजदफोरखौ थारैनो बिटिसिनि रायजो राजाफोरा नोजोर बोनो गोनां। दिनै बे भिडिअनि गेजेरजों बैफोर आयदानि सायावनो सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिसिआव रां जाख्ल'नाय, खामानि सेनानै लानाय, दादागिरि दिन्थिनाय आरो फरेन ट्रिपनि मुङै खौटि खौटि रां गारनायखौ लानानै बिपिएफ दोलोनि मददगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोख्रों अजद दैखांदों। बावैसो सान सिगां कास्टम बसुमतारी, प्रहलाद नार्जारि आरो बिक्रम दैमारि बिथांमोना गुबुन हादोराव दावबायहैनानै बिटिसिनि खौटि खौटि रांफोरखौ गारहैदों। बैफोर रांखौ फरायसाफोरनो एसे एनै राननानै होनायमोनब्ला फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागौमोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंदों। बेजों लोगोसेनो बिटिसिआव बिपिएफ सरकार फैफिननायनि उनाव दादागिरि खालामनायफोरा बांसिनदों होननानै बिथाङा बुंबावदों। आरोबाव बेजों लोगोसेनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों थाफाग्रा माखासे मानसिफोरा बिटिसिनि खामानिफोरखौ सेनानै लानायनिबो गोख्रों अजद ओंखारदों। दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि होनाय गोख्रों अजदफोरा थारैनो नोजोर होनो गोनां। बिपिएफ सरकारा बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बायदियै पाब्लिकफोरनि मोजां खामानि एबा जौगानाय खामानिफोरखौ मावनो बिथांखिफोर लायाखै नामा? जेराव गावजों गाव खामानि सेलायनाय आरो गुबुन हादराव बेरायहैनानै रां गारहैनायावसो मुखुब जानानै दङ नामा? बेयो मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि बिथांनि गाहायाव थानाय माखासे मानसिफ्रा बेले बेजे खामानि मावनानै हाग्रामा महिलारि बिथांनि मुंखौ गाहायाव खोख्लैगासिनो होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंबावदों। दा बैफोरखौ बिटिसिनि थागिबि रायजो राजाफोरा नोजोर बोनो गोनांदि थारैनो बिटिसि सरकारा रायजोनि मोजां खामानि मावनो लादोंना लायाखै, बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंग्रो। आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु-बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल जोंथि दुखु मोना बिदिखौ। जों मानि थाखाय संग्राम खालामामोन? जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा? जों मानो संग्राम खालामामोन? जों जुदि बे बाथ्राखौ जों बुजिखांब्ला दिनै जों बे फैसाखौ ओरैनो गारस्लायस्लाय जों बे गथ'फोरनो जोङो फरायनायाव एफा एफा हरमोन, सहाय जागौमोन। बेथ' हराखै। आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव, दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय, बाहेरायाव थांबाय, जेरै गावसोर बेराय मोन्दों बिरादनो एखेबारे। बेखौ फेसबुकाव होलायबावो, इउटुबाव हगारलायबावो, एखेबारे निउसाव हगारलायबावो, लासिं सिं एखेबारे मा मोनखो? बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै? बेखौ जे इउटुबाव हगारलायनो, फेसबुकाव हगारलायनो, बे थाखाया सोरनि बेलाय? बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय, बिटिसिनो हरनाय, बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेबा खालामनो थाखाय, गोरिब गुन्द्राखौ नायनो, गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय। दा बेफोर होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों। आरो जों मानो पार्टि खालामदोंफालाय? मानो पार्टियाव ओंखारदों? पार्टियाव ओंखारनायनि खार'ना मा? जाथि सेबा खालामनो थाखाय, समाज सेबा खालामनो थाखाय। जों बे समाज सेबा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो? जों पार्टियाव ओंखारनाय माने मा? जों माने गारि घरा नांगौ, मबाइल माने फन गिदिर गिदिर नांगौ जोंनो, दामि दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ। बेफोरनो नामा जोंनि पार्टि खालामनाय मावनाया? समाजनि सेबा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखो फालाय? बेफोर दुखुनांथाव। आं ओंखायनो माने बुङो, जोंनाव सेल्फ रेसपन्सिबिलिटिया जोंनाव खोब माने खम जाबाय। लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयिबादि जाबाय। जों दायथ'खौ लानायखौ जों नुनो मोनासै। आरो दाथ' गोनानै नै दा आं नुबावदों दा एखेबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबावबाय दानिया। खोनादों आंथ' जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर सोर खामानि सेग्रा, नामखौबो जों मिथिगौ। आं बेखौ उनाव बुंजोबगोन, गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं। जाथिया देरसिन, जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा। अबावबा पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा। जाथिखौ जों नायनांगोन। जाथिया अबावबा अलखदाव गोलैसै नामा जों बेखौ नोजोर होनांगोन। दा दिनै बे कयजन शिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं। आरो बे शिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो? सोर खमथा जादों बिसोरलाय? दा शिबजों थाफानानै खामानि सेग्रा, बे शिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय? आरो बिटिसि अफिसाव बिसोर थानानै दादागिरि खालामो। बे जागासिनो दं दिनै। जों खोनागासिनो दं। थाखा फैसा लानाय आरनाय बिटिसिआवबो पार्सेन्टेज लानाय बायदिसिना बिराद मेला जों दा खोनागासिनो दं। दा नों दिनै बे खामानि सेनाय, सोरबा गावजों गावबो पार्टि मानसिनि खामानिखौ सेयो जों खोनानाय बादिबा। आरो लोगोसे सोरबा माने
इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि थिनानै लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा बा गुबुन पार्टिनि मानसिया बे खामानि मोननाङा नामा बे मानोथो इलेक्सनावलाय मानोथो बयखौ मानोथो भट होनो खावलायामोन फालाय बयबो भट नांगौ बयबो भट हो मानो खावलायखो दिनै भटआव देरहाखांनायनि उनाव दिनै बे नैबे इउपिपिएल नैबे उमुक बिसोरनो खामानि हरनो नाङा बिसोरनि खामानि हरबा सेनांगौ बेनो निथि जाबाय नामा जों दा बेखौ जों सापर्ट खालामगोन नामा जों बेखौ मोजां मोनगोन नामा इउपिपिएलआ मानो खामानि मोननाङा मोनथों मावलायथों बयबो दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा होनबा बिदि जागोन अब्ला नोंसोरनो भट होदो एबार गासिबो बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो सिबिजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं बे ग्रुपआनो खालामबाय थायो दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार दा बिसोर देरहाथोंसै दानिया दाथ' रायजो राजानि गेजेराव जेरोखोम माने मोनसे मेसेज थांगासिनो दं रायजो राजानि खुद्रिगासिनो दं दिनै दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।